गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव लाब आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसोल' बाइबेल सिरि दिनै आङो लानानै फैदों। बे मोननैसोल' बाइबेल सिरिनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आङो दिनै रायलायनो बा नोंथांमोनजों शेयार खालामनो आङो बे समाव लुबैदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननिसिम गिबियावनो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोग्रोनो सानबाय। आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खोब गाहामथारैनो खोनासंगोन। अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि। बेखौ मोननो हागोन 1 तिमथि 6 बालाबनि 9 सिरि, 1 तिमथि chapter 6 verse 9। फरायनि जिसुनि मुङै। नाथाय जायफ्रा धोनि जानो हास्थायो बिसोरो आनजाराव गोग्लैयो आरो दौलेङाव नाङो, आरो उदायै आरो लुबैनायफ्रा बिसोरनि गोसोआव जाखाङो आरो बेनो मानसिखौ गाज्रि आरो संहार जानायाव बोख्लायलाङो। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव 1 तिमथिनि 6 बालाबनि 9 सिरियाव मा बुंदों ना? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै संसाराव थांनानै थानायाव जों बयबो साफ्रोमबो दिनै जों लुबैयो, जों गैयैफ्रा ना, जायफ्रा गरिब बिथांमोना बा जों बायदि गरिब मानसिफ्रा जों दिनै साफ्रोमबो लुबैयो माहाजोन जानो, धोनि जानो ना, गारि मटर सालायनो, न' मोजाङाव थानो। बेबायदिनो एकदमबारे ना मानसिफोरखौ नाहरनानै, धोनि मानसिफोरखौ नाहरनानै मा जों गैयै मानसिफ्राबो जोंबो दिनै संसाराव थांनानै थानायाव धोनि जानोखौ जों लुबैयो, जों हास्थायो अरायबो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेबायदि मानसिबो गैया होननानै बुंनोबो हागोन ना, आं धोनि जानो लुबैया। बेबायदि मानसि गैया होननानैबो दिनै बुंनो हागोन। जों साफ्रोमबो दिनै लुबैयो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बे नंगौ। आरो दिनै बेल' नङा, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोनजों मोनसे बाथ्राखौनो गोथौथारै, खोब सिरियासथारै आं बेखौनो शेयार खालामनो सानदों। जोंनि गोबांथार दिनै ख्रिस्टियानफ्रा दिनै बे घटनायाव, बे समस्यायाव दिनै गोग्लैगासिनो दङ। मिथिबायना? जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियानफ्रा, जोंनि मोजां मोजां इसोर खुलुमग्रा सिबियारिफ्रा, इसोर जिसुखौ खुलुमग्राफ्रा दिनै बे समस्यायाव दिनै गोग्लैगासिनो दङ। मा समस्यायाव? धोनि जानो लुबैनायाव ना, दिनै माहाजोन जानो लुबैनायावनो दिनै गोग्लैगासिनो दङ। माहाजोन जानो लुबैनायावनो मावथावैखौ मावफ्लांनोसै, धोनि बा माहाजोन जानो लुबैनायावनो बुंथावैखौनो बुंफ्लांनोसै, थगायनाङैखौनो दिनै थगायनांनोसै। मानो? माहाजोन जानो लुबैनायावनो, रांखावरि ना बुरजा बुरजा दिनै खामायनो लुबैनायावनो दिनै बेबायदियाव दिनै मा गोग्लैनो गोनां जानोसै। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों जुदि सैथोथा, नंगौ, मोजाङै नंगौ जों दिनै थाखा फैसा बुथुमोब्लाबो जों दिनै धोनि जाखागोनखा। नाथाय ओरैबायदि दिनै मानसिफोर दिनै बा जों दिनै बेबायदि मानसिफोर ना, गोबांथार गोख्रै बा गोबांथार मुलाम्फा जों दिनै गोख्रै गोख्रै थाब थाब दिनै जोङो मोनजानो लुबैयो। दिनै बेबायदि मोनजानो लुबैनाय, बेबायदि थाब थाब धोनि जानो लुबैनायावनो जों दिनै मा मावथावैखौ दिनै जोङो मावफ्लांनोसै, बुंथावैखौनो बुंनोसै, that means थगायनोसै, थगायनानै रां रुफा दिनै जोङो खामायनोसै। बेनिखायनो 1 तिमथि 6 बालाबनि 9 सिरियाव बुंदों,
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों आं मोनसे बेखौनो आं फरायनानै खोनासंहोनो सानबावदों नाथाय जायफ्रा धोनि जानो हास्थायो बिसोरो आन्जाराव गोग्लैयो आरो दौलेङाव नाङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे जोंनि थाखाय आन्जाद जादोंना जायाखै जों दिनै आं दिनै धोनि जानो लुबैबाय बे धोनि जानो लुबैनायावनो मा जाबाय जोङो आन्जाराव दिनै गोग्लैनो गोनां जानोसै आन्जाराव गसंथानो जों हाला बे आन्जारा मा बिलाय थगायफ्लांनोसै मावथावैखौ मावफ्लांनोसै बुंथावैखौनो बुंफ्लांनोसै बेबायदि आन्जाराव जों दिनै गोग्लैनो गोनां जानोसै आरो दौलेङाव दिनै जों नांनोसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय मा जानोसै धोनि जानो लुबैनायावनो उदायै एकदमबारे जिया इसोरनि सिगाङाव उदायथारा जिया मानसिनि सिगाङावबो उदायथारा ओमफ्राय लुबैनायफ्रा मा जानोसै जोंनि गोसोफ्राव सोमजिनोसै आरो बे लुबैनायफ्रानो जोंनि गोसोआव जाखांनानै मा जानोसै जोंखौ गाज्रि लामाजों दैदेनलांनोसै मोनथिबायना गाज्रि आरो संहार जानायाव बोख्लायलाङो होननानै बुंदों बाइबेलाव बे लुबैनायफ्रा जोंनियाव थाबाय नालाय मा जानोसै जोंखौ गाज्रिजों जोंखौ दैदेनलांनोसै गाज्रि लुबैनाय गाज्रि मावनाय गाज्रि बुंनाय नंखाय खोथा बुंनाय थगायनायाव जोंखौ दिनै दैदेनलांनोसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बुंदों जायफ्रा धोनि जानो हास्थायो बिसोरो आन्जाराव गोग्लैयो आरो नंगौबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों दिनै बेबायदि ख्रिस्टियान दिनै जों जानो नांगोन नंगौ जों दिनै साफ्रोमबो लुबैयो जों बयबो लुबैयो नाथाय बेबायदि जानो नांगोन नंगौ सैथोथाजों इसोरखौ गिनायजों इसोरखौ मान होनायजों इसोरनि आदेशखौ मानिनानै सोलिनायजों थाखा फैसा खामायनानै नंगौ सैथोथायै जों दिनै धोनि माहाजोन जानायखौ दिनै जों नागिरनांगोन अब्लासो जों दिनै बे गाज्रि लुबैनाय गाज्रि आन्जाराव संहार जानायाव जोंखौ दिनै दैदेनलांनो हाथारनाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर एस्पेसियेलि बे भिडिअखौ जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दङ बा बिदा फंबायफोर दङ साफ्रोमजों आं बे बाथ्राखौ दिनै शेयार खालामदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' जोंनि बे धोनि जानो लुबैनायाव जेन' जोंनि बे माहाजोन जानो लुबैनायाव जों जेन' संहार जानायाव जोंखौ दैदेनलांनो हाया आरो जों जेन' इसोरनिफ्रायबो गोजान जाया जेन' जोङो पाप मावा गोरोन्थि मावा ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' साफ्रोमबो नंगौ सैथोथा इसोरजों हामजा जानायनि गेजेरजों बा मावनाय दांनायनि गेजेरजों जेन' जों बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थायो नंगौ मोजां ख्रिस्टियान न'खर बा जों गावखौ खालामनो हानायफोरबादि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव बे समाव नोंथांमोननिसिम जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि दिनै आं फरायनानै खोनासंहोनो सानबावबाय थ' बेखौ मोननो हागोन आरोबाव बोसोन बिजाब 15 बालाबनि 27 सिरि Proverbs chapter 15 verse 27 बेयाव बेबायदि बुंबावदों इनायजों खामायनाय थाखा फैसाया न'खरखौ नस्थ' खालामो बेबायदि बाथ्रा बुंबावबाय मा होनदों इनायजों खामायनाय थाखा फैसाया न'खरखौ नस्थ' खालामो गुस दाला नोङो गोबाव जोरगोन खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होनबावदों जे दोहोनखौ नोंथाङा इनायजों खामायदों जे धोन सम्पतिफोरखौ थाखा फैसाफोरखौ जों इनायै बुथुमदों बेबायदि दोहोन बेबादि थाखा फैसाफ्रा बाइबेलाव बुंबाय न'खरखौ दिनै दंस खालामो आरो बे थाखाफ्रा अरायनि थाखाय मोजांनि थाखाय जोंनो खामानियाव होनाय नङा that means लास्टिं जानाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे जोंनि धोन सम्पति खामायनाया नंगौ सैथोथाजों जोंनो जाथारनो नांगोन नाथाय जुदि जों इनायजों थाखा फैसा खामायदोंब्ला थगायनानै मावथावैखौ मावनानै बुंनांगौआनो गैखायामोन थगायनानै बुंफ्लांबाय मावफ्लांबाय बेफोरबायदि मावनाय दांनायजों जों जुदि धोन सम्पति खामायदोंब्ला बे धोन सम्पतिफ्रा जोंनि न'खरखौ दंससो खालामगोन होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोमबो बयबो दिनै मा धोन सम्पति जों दिनै खामायगासिनो दङ बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जोंनि धोन सम्पति खामायनाया इसोरजों हामजा जानाय नंगौ सैथोथा धोरोमिया
मानसिजोंबो हामजा जानाय जेन' जोङो जाथारनो नांगोन जेन' जोंनि बे धोन खामायनायजों जेन' जोंनि न'खरा नस्थ' जाया जेन' जोंनि न'खरा आद्रि जाया जेन' जोंनि न'खरा इसोरनिफ्राय बोरखौ जेन' जोङो मोननो हायो जेन' जों इसोरनि आशीर्बादखौसो जेन' जोङो नाजावनो हायो बेबायदिसो दिनै जाथारनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जेसेबांनाखि दायो बा जोंनि ख्रिस्टियान मानसिफोर आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बे बाथ्रा बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों आङो दिनै बेखौसो रिक्वेस्ट खालामदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बुंबावदों जोबनाय सिरियाव मा घुस दाला नोङो गोबाव जोरगोन घुस लानायखौबो दिनै बादा होदों दिनै जोंनि गोबांथार जोंनि गेजेराव ना घुस लानाय बेबायदिया सोलियोना घुस लानाय होनब्लाथ' जों बयबो मिथिखागौ ना माबा मोनसे बुंबानो जाखायो मावबानो जाखायो आरो बे खामानिनि थाखाय बे बुंनांगौनि थाखायनो मा घुस लानाय थफ्ला नाजावनाय that means ना माबा मोनसे लानाय दिनै बेफोरखौ लानायखौबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि गोथार बाइबेलाव दिनै माना खालामदों एलाउ खालामाखै बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सोरबा जुदि घुस लानानै धन सम्पति खामायदोंब्ला बा न'खर खुंदोंब्ला बेफोर दिनै नस्थ' जानायनि लामायाव आरो नोंथांमोननि न'खर बा जोंनि न'खरखौ दिनै नस्थ' खालामगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों खोब गाहामथारैनो मोजां रोखोमैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों आरो साफ्रोमनोबो नोंगौ सैथोथायै धोरोमियायै धन सम्पति बुथुमनो थाखाय इसोरा साफ्रोमनोबो बोलो आरो आशीर्बाद आरो साफ्रोमजोंबो हेफाजाब खालामथोंसै गोजोन्थों खुलुमबाय